आंनि फिसाय जायोमोन थांनाय बुधबार सानाव बे सानखालि मा अक्ट'मोनथाय आंहा माबायानो गोसोआवनो गैला बे बुधबार सानाव खुब गोसा खर' सानाय जानाय आरो ओमफ्राय खर' सानायनि उनाव बे जाहा फिसाज्लाया दावाय लायबाय आरो मोनसे फार्मासियाव सानायनि ओमफ्राय दावायखौ जों जाहोनाय जानायसै ओमफ्राय जाहोखांनायनि उनावबो एसेबो कन्ट्रल जायासै सानाया बेनि उनाव जों हस्पिटाल लांबाय दैमारि क्लिनिकआव बेयाव बिथाङा डक्टरा माने नायनानै हाइ प्रेसार मोनबाय हाइ प्रेसार स्ट्रक होननानै बुंबाय आरो ओमफ्राय रेफार खालामखाबाय जों डाइरेक्ट गुवाहाटि जिएनआरसियाव लांबाय जिएनआरसियाव लांनायाव डक्टरा बुंखाबाय आरो आं बिथांनि मेगनखौ नायनानैनो आं डाइरेक्ट बुंनो हायो बिथाङा 99% माने खुब गाज्रि माबायाव गोग्लैखाबाय घन्टानैनि सिगाङाव जुदि मोननायमोनब्ला हयथ' जोङो बासायनो हागौमोन दा जोंहा जेबो राहा गैया बेबायदि बुंबाय आरो ओमफ्राय जोंहा मा खालामबावगोन डक्टरानो जुदि बुंबायबा फिसाज्ला सासे दङ आरो फिसाजो सासे माबाया फिसाज्लाया गिदिरा 5th सेमिस्टार जादों फरायबाय थादों उन्दैया क्लास 8 सानै हौवासा सासे हिन्जावसा सासे आरो उन्दैया हिन्जावसा गिदिरा हौवासा आङो हानायसिम माबायदि जेनेबा एसे हाथ' दंखायो जानाय लोंनायनि थाखाय जोंहा असुबिदा जाखाया ओमफ्राय फरायनो थाखा फैसानि थाखाय एसे माबा जागोन प्रब्लेम जागोन हयथ' बिफायानो गैलाबा दिहुननाय मानसियानो गैयाबा नांगौ बादि होनो हानाय नङा थेवबो आं फरायहोगोन इसोरखौ जेब्लाबो आद्रा खालामनानै दोननाय नङा बेखौनो सानदों आं आरो आफा इसोरनि बोराइ बाथौनि अननाय मोनोबाथ' हाखागोनानोखा जिहेथु जोंथ' जेबो रावनिबो जेबो गाज्रि खामानि मावखायाखै बेखायनो बिथांखौ लांबायब्ला आंनो आरो इसोरा निस्सय बे सानै गथ'खौ फेदेरनो हानाय माबा मोनसे राहा हरखागोन आंहा फोथायनाय दोङो आं बिथांनि खामानि मावनायखौथ' गोग्गानानै लानो हाया थेवबो बिथांनि जे जा अलखद समावहा जा हस्पिटालाव थानाय समाव माने ओरैबादि नांथाबनानै आंजों जोंनि बे बाथौ धोरोमनिफ्राय मानसिफोरा माने लोब लोब थांनानै रायजो राजाफोरा ओरैबायदि मदद खालामबाय माने आं बिखौ जेब्लाबो बावनो हानाय नङा बेनिखायनो आं हाजासे बिथांमोनखौ साबायखर हरबाय खारजोखौथ' आं एसे माने थाब लानाया मोजां जागोन नामा सानदों खिन्थु जोंनि बे बाथौ धोरोमनि सेन्ट्रेल माबानिफ्राय बिथांमोना बुंदों आरो खिथाब दिहुननायाव एसे गोबाव जागोन जोंहा बेनिखायनो एसे लेटहै लानांगोन होननानै बुंदों आरो खिन्थु आं नभेम्बरसोआवनो लानो हानायबा एसे गोसोखौ माने साबसिन मोनगौमोन आरो दा बिथांमोना लेखा दिहुननायाव एसे प्रब्लेम जागोन होननानै एसे लेट खालामगोन बुंदों आरो सम नांगोन होननानै बुंदों आरो दा गाबोन सावरायनाय जागोन बेयाव मा बुंनाय जायोसै मादैनि मुङा मामोन आंनिया भारती दैमारि गथ'खानायनि मुङा गिदिरनिया बिबुंसार दैमारि उन्दैनिया गावदांस्रि दैमारि आरो साथाम जाबाय बेनि अनगायैथ' आरो रावबो गैया आंनि फंबाय असे आंनि 2 नम्बर बिब' बेखौ आंनो बानो मोन्दों उन्दैनिफ्राय बामनो मोन्दों बानानै ओंखाम संनाय माइ संनाय बे फंबायखौ सिगां उन्दैबा खौसेथिनो थायोमोन अनोमोन बेबो जोंखौ खबर लायो आं बेयाव 2 सानथामहालागै फायाबानो आंखौ नायनोबो हरलायबावोमोन जोंहा फंबाया मोजांमोन हारिनि थाखाय हाबा मावदोंबाबो गासैबावबो दिनै गैला मानो थाखाय जोंखौ एसे हरखाब बिदि गालांबाय आरो जोंहा दुखु दोङो जोंलाय अनोमोन बेबो जोंखौ अनोमोन बेबायसा आरो 10 जन फंबाय 2 जों बिब' बिनानाव 8 जन दासिमबो दोङो जोंहा गेजेराव फंबायासो जोंखौ ब्लड गारना थांबाय आरो दा 2 बे आबौ गोदोराबो बेरलेस जानानै दोङो आरो उन्दै सासेयाबो टंलाथि थांनायाबो बेबायदिनो जाना दोङो आरो दा बेसो जाबायबो थांबायबो जोब्बाय आरो बिदि दुखुनि बाथ्रा आरो जोंहा बेसा जोबोद दुखु गोनां बाथ्रा जों मिथिबाय जे दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि बुधमल दैमारि मानगोनां बिथांखौ बुदावला दैमारि होननानै जों बयबो मिथिगौ बिथाङा थांनाय 2 अक्ट'बरनिफ्रायनो गुवाहाटीनि आमिनगावआव थानाय जिएनआरसियाव सिकित्सा जानानै दंमोन आरो थांनाय
7 अक्ट'बराव बिथाङा रुंसारि जालांबाय आरो बिथांनि रुंसारि जालांनायाव बर' हारिया दिनै सासे धोरोमारि दैदेनगिरिल' नङा, बिथाङा मोनसे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आम्बागाव दख'रानिबो दैदेनगिरि जाबोदों, जिल्ला आफादाव खामानि मावबोदों, बेनि उनाव बर' थुनलाइ आफादाव खामानि मावदों। दा बेनि उनाव बिथाङा फैयै फैयै दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारिनि गिदिर बिबानखौ रुजुनफैनो गोनां जादों आरो बिथाङा बाथौ सान्थौ, बाथौनि आदर्श आरो सानस्रिखौ लानानै बर' हारिखौ फोसाबनाय आरो बर' हारिनि गेजेराव धोरोमारि बिथिंखौ नोजोर बोनानै जे खामानि मावनायाव जों बिथांनि गोहोमफोरावबो बावनाय नङा। जे बिथांनि रुंसारि जालांनायाव बर' हारिल' नङा, सुबुं माहारियानो सुख'हायै मोनसे दिनै जोङो सुख'हायै मोनसे थासारियाव जों दिनै गोलैनानै थाबाय। दा बिथांनि दुखुथिया न'खरसिम जाहाथे आफा बोराइ बाथौआ माने बोलो हरो आरो बिथांनि न'खर खुंनायाव जाहाथे फारफ्रोमबो फारसेनिफ्राय जाहाथे मदद हरो, जों बेखौ आफा बोराइ बाथौनि खाथिसिम बे समाव आर'ज गाबहरबाय। दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांनि रुंसारि जालांनाय खौरांखौ खोनानाय लोगो लोगो जोङो 7 अक्ट'बर खालिनो 7 अक्ट'बर खालिनो जोङो मोनसे फोसाव बिलाइनि गेजेरजों जोङो दुखुखौ फोरमायहरदों आरो जोङो बिथांनि सुख'हायै जिखि जोंनि दिनै जिखिनि बिथाङा जोंनि बर' हारिनि गेजेराव जि मोनसे आद्रा गालांनाय खामानि, बे खामानिफोरखौ जाहाथे जोंनि दुलाराय बाथौ गौथुमजों लोगोसे गासै बर' माहारिया जाहाथे ज' ज'यै मावलांनो हायो, दा बेखौ नोजोर बोनाय जादों। नाथाय बिथाङा जेरैबायदि सुबुंनि गेजेराव हाबनानै जेरै बाथौ धोरोमनि जि सान्थौ आरो सानस्रि, जि आदर्श, बेखौ फोसावनायजों लोगोसे दिनै बर' हारिनि समाज बेबस्था फोसाबनाय, बर' हारिनि सोलोंथाइ, रांखान्थि जौगानाय बायदि बिथिङाव बिथाङा नोजोर बोनानै खामानि मावदोंमोन, जों बेखौ बयबो मिथिगौ आरो बेनि थाखायनो बिथाङा दिनै जोंनि गेजेराव रुंसारि जालांनायाव हयथ' जोङो दिनै गिदिरथार मोनसे लस जादों, जों बेखौ बुंनांगोन। आरो दा जों खोनानो मोन्दों जे गाबोन बेयाव मोनसे फिसा बानजाय आफाद दानाय जागोन आरो बिथांनि जे सारादु बेखौ खुंनो थाखाय मिरु आफादनि गाबोन दैदेनगिरि बिथांमोना फैगोन आरो जिल्ला आफादनि बिथांमोनाबो थागोन आरो बेयाव आं बेखौनो मिजिंथिदों जे बिथांनि सारादुआव जोङो गासै बर'नि बेयाव जोङो जेसेबां फसंथान दङ, जेसेबां आफाद दङ, माहारियारि आफाद दं, बयबो ज' ज'यैनो जे बिथांनि सारादुखौ जों खुंफुंनांगोन आरो बिथांनि जे आद्रा गालांनाय जि खामानि, बिथांनि जि गोसो सिङाव साननाय जि सान्थौ आरो सानस्रि आरो बाथौ सान्थौखौ बिथाङा गायसननो थाखाय जेरैबायदि नाजादोंमोन, जों जाहाथे बिथांनि आद्रा गालांनाय खामानिखौ बयबो मावफुंनो हायो। दा बेखौ जोङो सारादुनि गेजेरजोंनो जों स्र' खालामनानै जों दोनलांनो हागोन, जों बेखौ मिजिंथिदों आरो दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै बिथांनि रुंसारि जालांनायाव जोङो बेखौनो दुखु फोरमायदों जे दिनै बिथांनि बायदि दिनै सासे गोख्रों दैदेनगिरि, जाय बिथाङा बर' हारिखौ बे बुहुमावनो हारि हिसाबै गायसननायाव जेरैबायदि बिथाङा खामानि मावदोंमोन, बे खामानि मावनायाव जोंबो फैगौ समाव दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांनि आद्रा गालांनाय जि खामानि, बेखौ मावफुंनो थाखाय जों बयबो जों दुलाराय बर' फरायसा आफादनि साफ्रोमबो दैदेनगिरि, बिबानगिरि आरो मावथिफ्रा जोङो गोसो फोरागोन, जों बेखौ बे समाव सानदों आरो बेबायदिनो फैगौ समाव जों बयबो ज' ज'यै हारिनि थाखाय खामानि मावलांनो थाखाय जों थियारि जागोन। जों बेखौ बे समाव जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोंनि जि साननाय जों बेखौ फोरमायदों। आंनि मुङा सुभास बसुमतारी। आं बे गामिनिनो सासे बेक्ति, बेयो 1 नं पालिसेता होननानै बुङो। बिथां आदा बदला दैमारिया सेन्ट्रेल बाथौनि सेक्रेटारिमोन। आङो बड'लेण्ड बे सोमावसारनायाव जेब्लानाखि बड'लेण्डआ 87 मार्चनिफ्राय जागायजेनो, बे बड'लेण्ड सोमावसारनायनि आगोलनि दिननिफ्रायनो बिथाङा आबसुआव थानानै गोबां माने मैखोम भाबै बे बाहागो लादोंमोन आरो बे मेन जिथुनाखि बड'लेण्ड सोमावसारनाय, बे बड'लेण्ड सोमावसारनायाव बियो माने ओरैबायदि माने गावखौ माने बाहागो लादोंमोन आरो जि समाव आन्दलना बारानि सायाव बारा जालाङो, अब्लानिया जोङो आबसुनि अफिसफोरखौ जोङो टाउनाव लानो हाया जालांबाय, जायनि जाहोनाव जोङो 87, 88, 89 बे बोसोरथामखौ दरं डिस्ट्रिक्ट एबसुनि अफिस मावखुलि, बे मावखुलिखौ जोंनि गामियावनो बे बदला सारनि न'आवनो लानो गोनां जादों। बे समाव जोंनि दरं डिस्ट्रिक्ट एबसुआव माने सेन्ट्रेल एबसुआवबो, डिस्ट्रिक्ट एबसुआवबो गोबां माने बिबानगिरिफोर दंमोन, जेरै बालिराम बर', गजेन हाज'वारि, रुंसारि जानाय देबनाथ दैमारि, रुंसारि जानाय
अन्थाइगोरा बर' बिथांमोन बायदिया बि न'खराव थानानै माने आन्दलननि खामानिफोरखौ मावोमोन आरो बिथां बुदला साराबो आनसलिकनि बिबानगिरिबाबो सेन्ट्रेल बडिनि मानसिफोरजों डिस्ट्रिक्ट बडिनि मानसिफोरजों माने समानै माने खामानिफोरखौ मावोमोन आरो किसु डिस्ट्रिक्टनि लिडारफोराबो बै समाव दा बे बुदला सारनि खाथियाव थानानै गोबां माने एडभाइस लायोमोन। बेखिनिखौ आङो खाथिनि हिसाबै आङो बेखिनिखौ नुदों आरो बुदला सारा जेरावखि थाङा मानो आंखौ बुदला सारा लांफायोमोन उन्दै समाव। अब्ला बेखिनिखौ आङो नुनो मोनदों। जेरै उपेन्द्रनाथ ब्रह्मआ दरं डिस्ट्रिक्टआव फार्स्ट आगान होजेननाया बे बुदला सारानो लानानै फैदों आरो बे बुदला सारनि न'खरावनो फैनानै बुदला सारनि न'खरनिफ्राय जोङो ख्रिस्टिजों बरायनानै बेखौ जों मोनसे मासरिलियाव आलासि महरै जोङो दैखांहैदों। आरो बिनि उनाव सेकेन्ड उदालगुरियाव आगान होनाया कापुरफुरा गामियाव मोनसे एबसुनि मासरिलि जादोंमोन। बे एबसुनि मासरिलियाव जा बे बिथां आलासि गाहाय हिसाबै उपेन्द्रनाथ ब्रह्मखौनो लेंहरदों आरो बे समाव बेबायदि निजा भबिया गारि गैयामोन। बे जा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जायनि जाहोनाव बियो न'निफ्राय उदालगुरिसिम बियो बासजों फैदों। बासजों फैनानै प्रग्राम गादों। प्रग्राम गाखांनायनि उनाव बिथां उपेन्द्रनाथ ब्रह्मआ थांफिननो हायियाव जोंबो हर थानांदों। बे हर थानायाव दा बे बुदला साराबो दंफायोमोन आरो लोगोसे आंबो बिथांजोंनो लोगोसे दंफायोमोन। जों मोनसे रुमावनो जों जयै उन्दुनो मोनदों आरो बेबायदि खामानिखौ मावोमोन आरो बुदला सारा। बुदला सारा आबसुनि मुभमेन्टनि समाव जेरै खामानि मावदों मुभमेन्ट समाव, बे मुभमेन्ट समावबो बियो मुभमेन्टनि खामानि मावदोंबाबो आबसुनि जानानै दंमोनबाबो बिथाङा आबसुनिल' खामानि मावाखै। बै समनिफ्रायनो बियो जोंनि बाथौ धोरोमनि खामानि गोबां मावबोदों। जेरै बियो जि समाव आबसुआ आन्दलन जायाखै बै समनिफ्रायनो बियो बाथौ धोरोमखौ मोनसे मोजां धोरोम हिसाबै फोसाबनो मानसिफोरजों गनायजाथाव खालामनो थाखाय बियो गोबां नाजादों। नाजानायनि गेजेरजों बिथाङा आबसु आन्दलन मुभमेन्ट जायैनि सिगांनिफ्रायनो बियो बाथौ धोरोमखौ फोसाबनोबा मा खालामनांगौ खालामनाङा बिथाङा गोदोनि बोराय मानसिफोरनि न'आव थांनानै बोराय मानसिफोरनिफ्राय बियो अनेक खोथा सोंख्ल'योमोन। सोंख्ल'नानै बियो टेप खालामनानै रेडिअ' टेप खालामनानै लायोमोन। ओमफ्राय बै टेपनिफ्राय बियो उनाव प्ले खालामनानै लेखायाव बियो लिरखाङोमोन। लिरखांनायनि उनाव बियो बेसेबा बोसोरनि उनाव 85आव बियो गांसे लेखा महरै जोनोम होदों। बे लेखानि मुङानो गोथार मैखुन। दा बे गोथार मैखुनखौ लानानै हरिसिंगा आनसलिक होननाय मोनसे कमिटि दाबाय बाथौ धोरोम फोसाबनो थाखाय। बे हरिसिंगा आनसलिक कमिटि दाखांनायनि उनाव खाथि खाला बेबायदिनो आनसलिक दाबाय। आनसलिक दाखांनायनि उनाव बियो डिस्ट्रिक्ट दाबाय। ओमफ्राय डिस्ट्रिक्ट दाखांनायनि उनाव खैथामान खाथि खाला बे डिस्ट्रिक्टफोरखौ मोननै मोनथामसो डिस्ट्रिक्ट दाखांनायनि उनाव सेन्ट्रेल आब्रु दाबाय। सेन्ट्रेल आब्रुआ 92आव दादों। बियो आनसलिक आब्रुनिबो बियो बिबानगिरि महर जानानै गोबां खामानि मावबाय। बिनिफ्राय डिस्ट्रिक्ट आब्रुआवबो बियो बिबानगिरि मोनदों। ओमफ्राय बिबानगिरि लानानै बियो जोंनि दरं डिस्ट्रिक्ट आब्रुखौ माने गोख्रोङै बहुद माने मोजां खामानियाव दैदेनलांदों। बिनि उनाव बियो डिस्ट्रिक्ट आब्रुनिफ्राय बियो सेन्ट्रेल आब्रुआव गाहाय नेहाथारि हिसाबै बिबान मोनबाय। गाहाय नेहाथारि बिबान मोननानै जोंनि सेन्ट्रेल आब्रुखौ माने सिगाङाव जिबायदिमोन बिनि उनाव बियो बि फैनाय लोगो लोगोनो सेन्ट्रेल आब्रुआ माने बहुद गुवार बिटियाव माने गोसारलांदों। जेरै नेपालाव बाथौ गायसनहैनाय, दार्जिलिंआव बाथौ गायसनहैनाय, जेरै नागालेण्डआव बाथौ गायसनहैनाय, अरुणाचलाव बाथौ गायसनहैनाय, बेफोरबायदि खामानिया बिथां जोंहा बुदला सारनि जुगिदिनो जालांनायखौ जों नुनो मोनदों आरो। दा
आं बेखौनो आङो उपलब्धि खालामदों दा बिथाङा केबल जोंनि धोरोमनि थाखायल' खामानि मावना थायाखैमोन बिथाङा सारा जोंनि बर' जाथिखौ बुहुमाव माने मोनसे मोजां थासारि जाति हिसाबै बियो खालामनो थाखाय बियो गोबां नाजानायनि गेजेरजों खामानिफोरखौ मावदोंमोन आरो बियो बाथौ धोरोमखौ बियो जोंजों सेयार खालामनानै बुङोमोन सानसे बेलासे जोंनि बे धोरोमा सारा बुहुमावनो गोसारगोन आरो बे खामानिखौ जोङो लासै लासैहै मावलांगोन होननानै बिथाङा जोंनि सिगाङाव फोरमायदोंमोन आरो जोङो गमामायैनो जों नुनो मोनदोंमोन जे दिनै बाथौ धोरोमा जों नुदों दिनै सारा भारतआवनो जों गोसारनाय बायदिखौ जों नुनो मोनदों दा बिथाङा जे हारिनि थाखाय जातिनि थाखाय धोरोमनि थाखाय गोबां खामानि मावदोंमोन दा बिथाङाथ' जोंनि गेजेराव गैला दा बेयाव जोङो माने ओरैबायदि जों गावखौनो पस्थायदों ओरैबायदि अनुभब खालामदों दा बिथांनि बायदि खामानिखौ दा सोर मावबावगोन दा बेखौनो जोङो सिन्था खालामनानै माने आगोर मोनाखै आरो